एथ'बां सिं खालामबायना नों आंखौ घन्टा खेला नों आंखौ सैमा बायदि रायनोसो मोजां मोनदों नामा? मा सानदों नों? आंखौ रायनानै खुसियाव थानो हागोन बायदि सानदों नामा नों? बा सना बा, दिनै नोंहा एसेबां गोहो, एसेबां पावार। नों बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां मानो सानग्रोआसै? नोंहा साननो हानाय गोहो गैयामोन नामा? जे बे बाथ्राखौ बुंबा मा जागोन? बे बाथ्राखौ बुंजागोन ना बुंजाया? खुगाजोंल' अननो होनायजों जाया मिथिबायना? गोसो गोरबोजोंबो अननांगौ। खुगाजोंल' अनबाय थायोब्लाना बै अननाया माब्लाबाबो जोरनाय नङा। जुदि नोंहा आंखौ मोजां मोननानै सान्थि मोनासैब्ला आंखौ मा घन्टानोसो मोजां मोननाय? मोजां मोननायखौ खेला गेलेजाग्रा बायदि मोनदों नामा नों? गावनि गोसो बायदि सोलिनो, गावनि मोजां मोननायनि सिगाङाव एसेबां गाज्रि राव बाहायनो नों लाजियासै नामा? मोजां मोननायनि थाखाय ना सोरबाया जिउबो बावनो गोनां जायो, बेखौ नों मिथिया नामा? मानसिया गुदि बिजौ साननांगौ, डाइरेक्ट बिजौखौल' सानबा जाया। माइन्डखौ बाहायनो सोलों। खोनाबायना लोगोफोर? जुदि सासे सेंग्रा एबा सिख्ला मोजां मोनलायनायनि गेजेराव माब्लाबा समाव बिराद रागा जोंलायनाय जायो, नाथाय बे रागा जोंजानायनि जिउआव बेफोरबायदि माखासे गोसोनि रागा, दुखु बेफोर सोमजिखाङो। जुदि सासे सेंग्रा एबा सिख्लानि गेजेराव मोजां मोननायाव सासेया सासेखौ जुदि रागा जोङोब्ला, बे रागा जोंनायाव सासेया जेननानै थायाब्ला बे मोजां मोननाया जोरनो बारा गोबाव सम नाङा लोगोफोर। बे मोजां मोननाया सानसे गावस्रागोनखि गावस्रागोन। जुदि बे मोजां मोनलायनायनि गेजेराव रागा एबा दुखुखौ सौसिलांनो हायोब्ला बे मोजां मोननाया सानसे जाफुंनोबो हागौ लोगोफोर। आरो फंसे खोथाखौ लोगोफोर, बे मोजां मोननायाव सोरबाया सा साज्राङै मोजां मोनो आरो खायसेया गोसो गोथौयै मोजां मोनो। बे मोननैनि गेजेरावबो गोबां फाराग थायो लोगोफोर। भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन। थेंक्स फर वाचिं।